सासे गागि सुबुं, दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनगिबि आफादगिरि, बेजों लोगोसे बेंतल गोजौसिन फरायसालिनि गायसनगिबि गाहाय फोरोंगिरि आरो बेनि अनगायैबो बिथाङा थुनलाइ बिथिङावबो गोबां बिहोमा होबोनाय जों अरायनि थाखाय मुंख्लं जाबाय। नैबे दुखुनि बुब्लियाव नोंथांमोनाबो बाहागो लादों। दिनै खोब दुखु गोनां सान आरो जोङो ओनसोल हिसाबै आरो लोगोसे दुलाराय माने बर' माहारि आरो बाथौ धोरोमारिफोरनि थाखाय बियो मोनसे बिराद माने खोब दुखुनि सम। बे समाव जोङो बेंतल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बिथांमोननि जि न'खर, बेवहाय जोङो दुखुनि बाहागोदारि जानो थाखाय जोङो बाहागो लाफैदों। दा जोङो गिबि गिबियावनो बिथांनि जि न'खर, बिथांनि न'खरनिसिम जोङो दुखु फोरमायदों आरो बिथांमोनखौ माने बे दुखुनि समाव गोसो हमथानो हानायनि जेनोखि गोहो, बेखौ आफा आनान गसाइ बोराइ बाथौआ जेन' बिथांमोननि न'खरनि थाखाय होयो, जों बेखौ आर'ज गाबदों। जोङो खाफाल गोनां होननानै बुंनांगोन, माने जायबायदि सासे बेक्तिया माने जोंनि बेंतल हालामाव जायगा लाफैनानै बेंतल हालामनि जौगानाय आरो दुलाराय बर' माहारि आरो बाथौ धोरोमनि थाखाय माने जोबनो गैयै अबदान होलांदों। बिथाङा सासे थांनानै थानाय समाव जोंनि बेंतल गोजौसिन फरायसालिनि सासे माने गोरायुंमोन। लोगोसे बिथांनि जेनोखि नाजानाय आरो बिथांनि जेनोखि साननाय हनाय सानस्रिनि गेजेरजोंनो दुलाराय बाथौ गौथुमनि जोनोम जादोंमोन आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' माहारियाव जेनोखि बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमखौ माने फोजाखांनायनि जे खामानि बे जानानै फैदोंमोन। आरो दिनै फैयै फैयै दुलाराय बाथौ गौथुमा दिनै गेदेरथार मोनसे बुहुमावनो सिनायजानाय मोनसे धोरोम होननानै बियो दिनै मुं मोनफैदों आरो मिथिजादों। दा बे समाव बिथांनि जेनोखि आत्मा, बै आत्माया जेन' इसोरनि खाथियाव जेब्लायबो आलो गोजोनै जायगा मोनो, बेखिनिखौनो जोङो बेंतल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आर'ज गाबबाय आरो लोगोसे बिथांनि सदगथिनि थाखाय आर'ज गाबदों। Thank you.